बर'नि सायाव दिनै फंनैसो खोथा बुंनो नागिरदों आरो मिस्टार रुंगुल बर' हाग्रामा सारा न'खर न'खर साख्रि होनो होनाखै नोंथां प्रमद बर'आसो गरे गरे साख्रि होगोन होननानै बुंदों बोरो साख्रिया आंबो BA पास जानानै ओरैनो दङ रुंगुल बर' नोंथां हाग्रामा सारा गरे गरे साख्रि होगोन होननानै होनाखै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारासो बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर'आसो गरे गरे साख्रि होगोन होननानै बुंदों बोरो साख्रिया हा नैबेबो BA पास जानानै ओरैसो दङ सार्टिफिकेट दैयाव दङ बोरो साख्रिया बोरो प्रमद बर'निया रुंगुल बर' नोंथां आंनि भिडिअ नायगिरि लोगो नोंथांमोन आंनि भिडिअखौ बयबो शेयार खालामना हो जाहाथे रुंगुल बर' बिथाङा नुहैयो आरो जोंहा मैयासो जानानै थांनाय प्रेक्टिकेल सालथिनिसिम गोजोननाय बावहरबाय प्रेक्टिकेल सालथिया थिखौनो बुंदों इउपिपिएलआ 0 जाखाबाय आरो 5 बोसोरनि उनावबो 2030 आव इलेक्सन जायोबा आरो माब्लाबाबो इउपिपिएलआ देरहाला सरकारबो दानो हाला एकदम 0 जाखाबाय जोंहा मैया प्रेक्टिकेल सालथिया थिखौनो बुंदों राबानिबो रायलायदों बियो सिंजं सा माने गैला होनलायनाय जादों रामफै जौबा होनलायनाय रायलायदों आरो बियो मैया प्रेक्टिकेल आंबो नायदों प्रेक्टिकेल साइटे गोजोन्थों नोंनि सायाव रोजा रोजा साबायखर थाबाय आरो सोरबाफोर इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय जोंनि BPF पार्टियाव हाबनोबा फै जोंनि BPF सरकारा रावखौबो ना खालामा जोङो गोसो गोथारै माने बजबनानै लागोन बयखौबो दावराव दावसि जायालासे फै जों खामानिखौ जयै मावलांनि नङा होमबा मोजां लामाजों आगान सुरलांनि नङा होमबा इउपिपिएलनि हान्जा सोद्रोमाफ्रा खालि दावराव दावसि इलेक्सन नै दाख्लै जाना थांबाय बेयावबो ओरैजाय हनै फेरेंगा रनजित बसुमतारिया ओरै निसिमायावबो दावराव खालामफैबाय ओरै बावखुंग्रियावबो दावराव खालामफैबाय हा खालि इउपिपिएलनि मानसिफ्रा दावरावखौ नागिरो आरोना जिबनावबो सुख सान्थि बिसोर मालाबा इलेक्सन गेलेया नङा होमबा लोगोफोर आरो जोंनाथ' नैबे माबा इलेक्सन जानो थांगासिनो दङ एप्रिलनि सिगांबो जानो हागौ बा एप्रिलावबो जानो हागौ लोगो नङा होमबा थियारि जानानै थाखादो जोंनि हान्जाफ्रा नङा होमबा मोजाङै जोंनि मोजाङै मोजां लामाजों थाबायलांनि फै सोरबाफोर इउपिपिएलनिफ्राय जोंनि BPF हान्जायाव हाबनो गोसोबा फै नङा होमबा आरो सोरबा बिजेपिनिफ्राय हाबनो नागिरदोंबाबो जों बेखौबो बजबना लागोन जों रावखौबो ना खालामा नङा होमबा बेनो आरो गोजोन्थों बेखौनो बुंबावगोन आरो मिस्टार रुंगुल बर' नोंथांनि प्रमद बर' सरकाराव बिटिआर सरकारनि CM प्रमद बर'आसो गरे गरे साकरि होगोन होननानै बुंदोंमोन खिन्थु हाग्रामा महिलारि सारा माब्लाबा बुङाखै नों माब्लाबा भिडिअ फुटेज होनो हागोन ना रुंगुल बर' नोंथां होनो हागोन ना मालाबा नोंथांनि प्रमद बर' बिटिआर सरकारनि CM आसो होनदों गरे गरे साकरि होगोन होननानै न'खरसेयाव सासे गरे साख्रि होगोन होननानै बुंदों हा रुंगुल बर' नोंथाङा भिडिअ फुटेज होनो हागोन ना गोजोन्थों बेनो